फैलानोनो फन हरनि र' खनसे आं उफ मा एसे गरमलै बेयावनो दसे जिरायना टेन्टावनि र' नांदों र' सोरथो फन हरलायखोब्रा हेलौ अ हेलौ मा खालामदों मा खालामदों माने नों सोरमोनबा सोरमोनबा माने आं फैलानो हरदोंमोन र' जारौ मेन्देलानावसो नांफैबायना दा सोर मेन्देला बहानि मा सोर मेन्देला आङो मेन्देला बै गिदिर गिदिर थिखा मावग्राया सोर आंसो मेन्देला मसलपुरनि आयु नोंगौ नामा आदा सना बिदिब्लाथ' नोंनाव गोबां रां रुफा दङ ना ओइ देख' फैसायालाय मा बे आंनि दंफां बिलाइसो होनबाथ' आदानिया गोसथोनाय मोजां मोननाय मेरला सिख्लाफोर दं जानांगौ ना सिख्ला माने नानि आं बुहुद माबाया बुस्थुआ माबाया मानसिया माबा बिजि थायोना बेनिखायनो आं रावखौबो लानो सोलाबाखै नानि नै दिनैसो एसे फ्रि मोनदोंमोन बेयाव नों हरना होबाय बिदिब्ला आदाया हिनजाव लाथ'वा नामा लानायाथ' लागौमोन नाथाय आं माबाया बुस्थुआ नागिरनोनो सोलाबाखै दा बायदियाव मोनफ्लांबा बुरैबाबो लासिगोन ना आयु हाबाब आदा आंखौनो लादो आंथ' बुरि नङाना आंथ' सिख्लासोना आदा लानायाथ' लागौमोन नाथाय नोंनियाबा मुङा मा नै आं सोंनोनो सोलाबावाखै आंनिया मुङा माइनाव आदा दे बुंदोल' बेफोरखौ बाद दोन आंखौ नांगोन ना नाङा नोंनो आदा लामारनांसिगौ होनबा औ दे लामारदो आदा प्लिज औ दे लाबायदि सना लाबाय आइ लाभ इउ आइ लाभ इउ टु आदा दे बिदिब्ला माइनाव दोनथ'नोसै दे आंहाबो बै फैसा लायनो गोनां दङ दे औ दे बिदिब्ला सना आयु दासो आंबो गेमस्रि बायदि जानो हासिगोन सोर हाबावनो आंजोंलाय जेखोथा लोगोफोर आंनि भिडिअखौ नायनानै साबस्क्राइब खालाम शेयार खालाम लाइक कमेन्ट होनो दाबाव लोगोफोर अब्लासो आंबो भिडिअखौ थाब होबाय थासिगोन लोगोफोर बाय बाय दिनैनि थाखाय एसेनोसै